बावनो होगोन आं गोदोनिफ्राय आं बेनोखा इउपिपिखा आं मोसाबावोसो आं मोसाबावोसो गोजोननाय मोनबाय। सिगां समाव बेफोरबायदि मोनदोंमोन जों मोनाखैमोन। जों दासो जों बिटिआर जानानै दा बेसेबांसिमनि सिगां बेसेबां हाजार 5,000 होदों। मा खालामगोन बेजों मा खालायनो जों जेखि माबा खालायनानै मावना जानोसै गैया नालाय बेखौनो जों गोजोननाय थाबाय। जों बेजोंनो लाहार फाहार खालायनानै एसे खालायनानै जों गोजोनगोन नङा होमबा जों गोजोननाय थाबाय। बे थाइसेबाबो थाइनैबाबो जों बेजोंनो जानोसै। आङो बैग्रिगुरि आङो हाग्रानि मैगं आं खायो। मा दखानाव फानो आं बै काजलगावआव बे जेन्थ' सारानो आंखौ मादै लिंनानै मादैया गेसाव गोफोन फानो होननानै बुङोमोन। एदावो आंखौ मादै होननानै लिङो। दहायबा आं बावनो बाहायनो खुलुमखाबाय। आङो दखान खालायो साम' लाङो मान्दे खायो एलासि मैगं खाना लाङो आङो चिराङाव। आं बिजों मावबावनो जाबावसै मैगं थाइगं साम' फाननानै आं जागोन। आं गोदो खस्थ' खालायनानै आं जाग्राखा गैजाया एसेबाबो आं हेफाजाब मोनबाय। दा बिटिआरनिफ्राय आं गोदोनिफ्राय बिराद खस्थ' मावनानै जाबोबाय। आं दिनैसो आं गोजोननाय मोनदों आरो बावनो होगोन आं गोदोनिफ्राय आं बेनोखा इउपिपिखा आं मोसाबावोसो।